हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय लोगोफोर थांलायनोसै दिनै आङो बड'लेण्ड भवनाव माने 15-16 नभेम्बराव बड'लेण्ड महोत्सव जानो गोनाङाव दिल्लीनिफ्राय मोनसे ग्रुप सं दङ आरोना ब्रेनिनि प्रेक्टिस दङ दिनै 16 खालि फ्लेग हस्टिंआव रोजाबगोन जोङो स' बेवहायनो थांनो ओंखारदों लोगोफोर प्रेक्टिसाव थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे बड'लेण्ड भवनाव लागि हाबलांनोसै आं लोगोफोर कार्डआव फैसा दंखायो आरोना आंनिया हाबफैबाय मेट्र' स्टेसनाव थांनोसै गाहायाव दिनै सनिबारना एसे भिर खम आरोना सानसेनि थाखाय थांगासिनो मानो होनबा लान्चबो दङ आरोना फुंनिफ्रायनो जागोन नालाय जोंनिया प्रेक्टिसा गोजान गोजानाव थायो बयबो दिल्लीब्लाबो बेनिखायनो लान्चबो जागोन बेलासियालागै जागोन आरोना विश्वविद्यालय मेट्रो स्टेशन टू द्वारका सेक्टर 12 बा मानसि लोगोफोरलै बै मोननै मोनथाम आरो एस्केलेटरा गोजौखि थांगासिनो आं दा चेन्ज खालामनांगोन नालाय राजीव चौक मेट्रो स्टेशन बेयो सफैबाय लोगोफोर नै सेक्टर 12 31 टा मेट्रो स्टेशन आरोना हाबाय मेट्र'आ बेवहाय थांनोसै आंबो गाहायाव रिक्सा लाना थांसै आरोना सेक्टर 12 दिवालीनि मिथाइ स्टार्ट खालामनोसै लासै लासै जागायहोलांनोसै मानसिफोरा फैगासिनो आरोना गानखौ दिनै जेनेबा दिल्ली थुनलाइ आफादनि माने बे गानखौ मोनसेयैनो होनजायो होनबालाय मिथिबाय बे लिरनांगौ थुनलाइ आफाद बे दिनाव मा आरो मोनसे फिक्स हायाना बिनि उनाव जाहैलायगोन आरो रेडि खाम जाग्राफोरा जोंना लाइनाव दङ सालाद ओंखाम जानायनि टाइम हेलो आब'मोनलै मेथाइ रोजाबगिरि बिथांमोन आंनि ओंखाम जागासिनो आच्छा जाबायहाय ओंखाम दा जाखांनानै गोदैखौ जा बाय बाय बोनथुमजोब्बाय थांसै जोंनि कल'नि हाबफैबाय आरोना लोगोफोर आङो सफैबाय द्वारकानिफ्राय न' हाबथारनोसै गेट मोनसिगोन एकदम
स्रि स्राय जाजोब्बाय कल'निया आरो न'आव सफैबाय आरोना मोना फैदों फैनानै 7थायानो जादों सफैनायावनो आं दा किटचेनाव दङ हासबेन्डआ साहा फुदुंगासिनो ओमफ्राय बाबुनो मेगि बानायगासिनो मेगि जायोनो आरोना लोगोफोर जाखांबाय नै जाखांना जिरायना दङ आरोना प्रेक्टिसाथ' दिनै मोजाङै मोजां जाना थांबाय जोंनिया 15-16 नभेम्बरनि प्रग्रामखौ एसे जि हायो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोनाबो नायब्लानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा भिडिअखौ होमब्ला बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन लोगो मोनफिनगोन गुड नाइट लोगोफोर बाय बाय